जाथाय जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो बे जाथायखौ आङो निन्दा खालामदों आरो दिनै फुंनिफ्रायनो जेबायदि जाथायफ्रा जागासिनो दङ बेनि थाखायबो आङो दुखु मोनदों आरो गासैखौबो आङो खावलायनो लुबैदों जे बयबो गोसो हमथानांगौ मानोना जोंनि ओनसोलफ्राव बेबायदि गोबां रोखोमनि जाथायफ्रा जालांबाय गाज्रि जाथायफ्रा बेनिखायनो बेबायदि रोखोमनि जाथायफ्रा जेन' जाया मैया मोनायावनो माखासे मानसिफोरखौ पुलिसा हमनानै लांदों पुलिसा गावनि जितु हाबा मावनांगौ एक्सन लानांगौ बेखौ लादों मैयानिफ्रायनो दिनैबो गोबां आसामनि गोजौ थाखोनि बिफानारिफ्रा खबर लाहरगासिनो दं बे जाथायखौ आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रियाबो खबर लादों बे जाथायखौ बेनिखायनो आङो गासैखौबो खावलायनो लुबैदों जे जाहाथे बयबो गोसो हमथायो आरो पुलिस प्रशासन बा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ खामानि मावनो थाखाय जेन' सुजुग सुबिदा होयो जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि जोंनो नांगौ बेनिखायनो आङो बयखौबो हारि बोरोन बयखौबो आङो खावलायदों जेन' बयबो गोसो हमथानानै गोजोनखौ जाहाथे बयबो लाखिनो थाखाय नाजायो आयेनखौ जाहाथे रावबो आखायाव लाया जिबायदि एक्सन लानांगौ बेखौ पुलिसा मैया मोनानिफ्रायनो लागासिनो दं आरो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय खाबु होनांगौ बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि गेजेरजों गासैबो थाखोनि रायजो राजाफोरखौ गासैबो हारिनि रायजो राजाफोरखौ आं गुरै खावलायहरदों।